खुलुमबाय। दिनै जों बिजाबनि खौरां आयदायाव गांसे सुंद' सल' बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो लानाय जाबाय। बे सुंद' सल' बिजाबनि मुङानो जाबाय साबसिन अन्थोब। बे सुंद' सल' बिजाबखौ बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय हापासारा गामिनि बिथां गबरसिं बसुमतारिया लिरदों। बे सुंद' सल' बिजाबनि बेसेना जाबाय 140 रां। बे बिजाबखौ थांनाय 2021 मायथाइनि नभेम्बर दानाव फोसावनाय जादोंमोन आरो बे सुंद' सल' बिजाबखौ फोसावदों माइनाव ब्रह्मआ। बे सुंद' सल' बिजाबाव गासै 16 सुंद' सल'फोर दङ। सुंद' सल'नि मुंफोरा जाबाय फारियै आन्दायनाय सानस्रि, एक्सिडेन्ट, आवबा, आस'खान्दा, बानलौ सिब्र', बावनो हानाय नङा, बिहारि, साबसिन अन्थोब, गांसे फालि, खम जारला, मुखुब दुब्लिनि निजोम नायगिरि, निजोम गाथोननि रिंखांनाय देंखो, असदा असदानो, रामोदानि संसार, सिगाथिनि गोदान जिउ आरो खामसायावनो गामसा जिदों। जोंनिफ्रायबो बयनिसिमबो गुरै खावलाय हरनायदि बिथां गबरसिं बसुमतारिनि बे साबसिन अन्थोब सुंद' सल' बिजाबखौ अनसायो जेन अनसायनानै बिथांखौ आरोबाव गोदान बिजाब सोरजिनो थुलुंगा होयो। बेखौबो जोंनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलाय हरनाय जाबाय। जोबथियाव जोंनिफ्राय मोनसे फिन गुरै खावलाय हरनायनि फै जों बयबो बिजाब फरायनायनि हुदा खालामो। बर' राव गेवलांथों, बर' थुनलाइ जौगाथों, गोजोनथों।